खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै आं बर' रादाब लानानै फैदों, अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं कर'ना भाइरासनि थासारिया गोबारै बांलांनायाव आसामाव सेबानि खुंफुंजानो गोनां एसएसएलसि मेट्रिक आनजादा जागोन ना जाया बे गोनांथार सोंलुखौ लाना बिनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव दिनै गोनांथार बाथ्रा बुंदों। बैसागोखौ सिगां बारहोग्रो, बिनि उनाव बिनि सायाव जों मोजाङै सानगोन होनना बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि जुदि मेट्रिक आनजादखौ खुङाब्ला फरायसाफोरा कलेज फरायनाय एबा मुं थिसननाय बिथिङाव गोबां जेंनानि मोगा-मोगि जागोन, बेनिखायनो बिनि सायाव जोङो गोथौयै सानगोन होनना बिथाङा बुंथियो। ক্লাছ 10 যদি পৰীক্ষা আমি নাপাতো, পিছত কলেজতো আমি এডমিশ্যন দিয়া দিগদাৰী হ'ব। কোনে কটনত পাব, কোনে ইউনিভাৰ্চিটিত পাব, কোনে প্ৰাগজ্যোতিষত পাব, কেনেকৈ সিদ্ধান্ত ল'ম। আৰু আমাৰতো ইণ্টাৰনেল এছেছমেণ্টৰ নিয়ম নাই। সেইকাৰণে অকণমান ছাত্ৰ ছাত্ৰীৰ জীৱনৰ প্ৰতি ভাবি আমি সিদ্ধান্ত ল'ম। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव बिटिआरनि राजधानी क'क्राझाराव रंजालि बैसागोखौ रायजोआरि गाजा गोमजायै बरायदों। मिरु एबसु लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुआ जुथायै क'क्राझाराव गेदेरथार रंजालि बैसागु फालिदों। बे रंजालि बैसागु बराय फोरबोआव गेदेर उन्दै मान बावलायनाय सिबिलायनाय हाबाफारि लादों। रंगिना संगिना रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै लैहोर लैहोर रायजो राजाफोरा बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर', उरखाव गोरा ब्रह्म, मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', लरेन्स इस्लारि, फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारि आरो गोबां सिबिजाथाव गेदेर गोलाव लोगोसे रायजो राजा सुबुंफोराबो बाहागो लादों। बेवहायनो बाहागो लानानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ रंजालि बैसागुनि बुहुमनि बर' फिसाफोरनो गाहाम हामलायनाय बावहरदों। लोगोसे उन्दैफोरनो अननाय, गेदेरफोरनो खुलुमनाय सिबिनाय मान होदों। रङाলী বিহু আমাৰ बैसागु এইটো কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰোঁ। এইটো আমাৰ জাতীয় উৎসৱ হয় আৰু সেই উৎসৱৰ দ্বাৰাই আমাৰ মাজত মিলা প্ৰীতি মৰম স্নেহ আৰু আমাৰ মাজত যিবিলাক ভুল বুজাবুজি আমাৰ জীৱনত হয় সেইবিলাক আমি চবে পাহৰি যাওঁ। আৰু এই 7 বিহুৰ যিটো উৎসৱ এই উদযাপন কৰাৰ দ্বাৰাই নতুন বছৰত আমি চবে সাজু হওঁ আমাৰ জীৱন যুদ্ধটো আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে। তো সেইকাৰণে আজি বিশেষকৈ মই ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা সকলোকে জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু জ্যেষ্ঠসকলক মই সেৱা আগবঢ়াইছোঁ। আৰু गोदान रंजालि बैसागुनि बिजनि हालामनिफ्राय दिनै दोंनै गोदान बर' मेथाइ ओंखारबाय। केबि फिल्म प्रडाक्शननि नैलै आगै बैसागु मेथाइया दिनै इउटुबाव ओंखारबाय। मेथाइखौ रोजाबदों मुंदांखा देंखोगिरि निथामनि आरो गोहोमा। मेथाइया जोबोर मोजां जादों। नोंथांमोना नायनोबा भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआव थागोन, चेक खालामबानो जाबाय। आरोबाव माइहुं फिल्म प्रडाक्शनावबो ओइलै बाजै बैसागु मेथाइखौ दिनै रायजो राजाफोरनि थाखाय हगारबाय। बेबो सुपारहिट जादों। बेनिबो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जाबाय, नोंथांमोना नायबानो जाबाय आरो सापर्ट खालाम। आसामनि सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै जिएमसिएचआव नैथि ड'ज कर'ना भेक्सिनखौ लाजाबाय। बिथाङा भेक्सिन थुजानायनि उनाव रायजोआव कर'ना भाइरासनि सांग्रांथि थानो खावलायो। लोगोसे रेल आरो बिरखं गाथोनाव कर'ना टेस्ट लानाय जागोन होनना बुंथियो। लोगोसे उत्तर प्रदेशनि सीएम योगी आदित्यनाथआ कर'ना भाइरासजों सन्देरजादों। बिथाङा देहायारि जेंनानि थाखाय कभिड टेस्ट खालामजानाय उनाव पजिटिभ मोननो हायो। सीएमखौ दासान्दि देहा फाहामथाय होगासिनो होनना नेशनेल निउसनिफ्राय मिथिनो मोन्दों। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव बैसागो फांसन एबा देंखो मोनाबिलियाव हरनि 11 रिंगानि उनाव जुदि मेथाइ रोजाबगिरि, देंखोगिरि, हारिमुवारि दिन्थिगिरिफोरा सम बारोब्ला केस होनाय जागोन होनना आसामनि गोहोगोरा मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। जायफोर बैसागो फांसननि मुङाव हरनि 11 रिंगा बारनाय हाबाफारि लायो बिसोरनि हेंथायै एफआइआर होना खरनि बिजिरनाय होगोन होनना बुंथियो। सरकारनि बिथोन आरो आयेनखौ मानिनो बिथां मन्थ्रिया बयखौबो खावलायदों। हादोराव कर'ना भाइरासनि बांनायखौ नोजोर होनानै बे गोख्रों थांखिखौ सरकारा लानो बाध्य जादों होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।